कास्टम बसुमतारी आरो कास्टम बसुमतारी बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा बिथाङा बे जायगायाव फैनानै मोनसे बेमार फोसावफैगासिनो दङ कास्टम बसुमतारी बिथाङा फैदों जिसुया सुमफ्राय हामि बिथाङा फैदों प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा फैदों काम्फा बरगयारि बिथांमोनहा फैनानै जेम्स बिथांमोनहा फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनै गला खालामनो नागिरदों आरो जोङो दिनै सोंनो लुबैदों जे प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन एबसुनि बिथाङा भायलेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादों आरो दिनैहाय जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा थास गेलेयो दंफां बेफारि खालामो जुवा गेलेयो बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो लोगोसे 12 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलावबो बेयो मोनसे मोजां खौरां होननानै जों बुंनांगोन दिनैहाय जोंनि नैबे लाइमुथि प्राइमारिनि सिङाव सा 24 जोंहा बिपिएफनि गोख्रों मावथि बिथांमोनहा जोंनि दिल्लीयाव दिनैहाय बिथांमोनहा आखाइ हमफैदों खोब मोजां बाथ्रा जों खोब बिथांमोनखौ बरायनाय जों जासिदों आरो जों बेखौनो मिजिं खालामदों जोंनि इउपिपिएल दोलोआव दा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय लोब लोब बेबायदि मोनसे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै हाबफैनाय बेयो दिनैसिम सोलिगासिनो दङ आरो जोंनि समस्थियावबो निश्चय बेबायदि हाबाफारिया जालांबाय थागोन जों बेखौ मिजिं खालामो आङो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम सोंनोसो लुबैदों दिनैहाय गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा दिनै गावसिनि दोलोखौ हमथानांगौनि थाखाय बिराद जेंनायाव गोग्लैदों आरो बिनिखायनो जोंनि दोलोखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैनाया दिनै जागासिनो दङ आङो बेखौनो बुंनोसो लुबैदों जे जोंहा दिनैहाय जोंनि सरकार जोंहा बिसिडिसिआ जोंनि टिसिएलसिसिआ जोंनि एमसिएलएआ जोंनि इएमआ जोंनि डिपुटि चिफआ जोंनि चिफआ जोंनि एमएलएआ जोंनि मन्थ्रिया जोंनि एमपिआ जोंनि बे गोहो थानाय समावहाय जोंनि दोलोखौ बा जोंनि सरकारखौ मोजां मोननानै जुदि खामानि मावनो जुदि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबफैयोबा जा बाहाय बरायनाय दङ जों बिथांमोनखौ निश्चय जोंनि दोलोआव लागोन दा बिनि गेजेरावनो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा दिनैहाय गुबुन गुबुन ओनसोलाव बा गामियाव थाङै थाङै दिनैहाय बेबायदि माखासे प्रलोभन देखायनायखौ जों नुदों बिसेसकै जोंनि नैबे लाइमुथि एरियायाव थांनाय समाव जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा फैदों जिसुया सुमफ्राय हामि बिथाङा फैदों प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा फैदों काम्फा बरगयारि बिथांमोनहा फैनानै जेम्स बिथांमोनहा फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनै गला खालामनो नागिरदों आरो जों बेखौनो सोंनो लुबैयो दिनै कास्टम बसुमतारी कास्टम बसुमतारी बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा बिथाङा बे जायगायाव फैनानै मोनसे बेमार फोसावफैगासिनो दङ आरो जोङो दिनै सोंनो लुबैदों जे प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन एबसुनि बिथाङा भायलेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादों आरो दिनैहाय जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा थास गेलेयो दंफां बेफारि खालामो जुवा गेलेयो बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन बोरै एक्सेप्ट खालामगोन आरो बिथांमोननि खावलायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा बोरै बिथांमोननि दोलोआव बारलांगोन आं आसरितसो मोनो आं कुइसनसो खालामो दा बेनिखायनो बिथांमोना जिखि प्रलोभन खालामा मानो दा जोङो मिथिनायाव गामि गामि बिथांमोना थांनानै मानसि बुरखायदों सोरनोबा 500 सोरनोबा 1000 सोरनिबा गामियाव नोङो 5000 10000 बिदि होदों होननानै जों खोनादों आरो बिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरखौ बिथाङा कनभिन्स खालामनो नाजाबाय थादों बेयो पार्मानेन्ट नङा बेयो दसे समनि थाखाय जागोन आरो फैबाय थानाय समाव बिसायख'थिनि जेब्ला दोहौआ फैगोन अब्ला निश्चय बिथांमोना जोंनि दोलोआवनो बयबो फैनानै मैखोमै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि दोलोआनो एमपिनि बिसायख'थिबो जों देरहागोन बिटिसिनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन आरो एमएलएनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन आरो जोङो दा सेन्ट्रेलावबो जोंनि सरकार दङ स्टेटआवबो जोंनि सरकार दङ जोंहा बिटिसिआवबो बिटिआरआवबो क'क्राझारावबो जोंनि सरकार दङ बाय जोंहा खुनु गिनांगौ गैया खुनु गुबुन साननांगौ गैया जोङो निश्चय जोंनि दोलोखौ मजबुत जों खालामगासिनो दङ आरो जोंनि दोलोआ स्ट्रं जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो देरहागोन बेखौ जोंहा 100% जों फोथायनाय दङ